जोब्बाय नुदोंना मा खालामनांगौ जायो शुटिंनिफ्राय हाब्रुआव बेसे खस्थ' होदों माबाया सुजुमाया बिराद खस्थ' होबाय बे आंनो दा मा माबा हिट जाखागोन होनब्लानो अमा बेदरा आंनो एक्सट्रा हारसिं 1 केजि जानांगौ दा आंना एनार्जि सेस जाजोब्बाय हाब्रुआव रेड बुल कार्टुनसे ओमफ्राय मन्स्टार बिराद खस्थ' खालामदों मन्स्टार नोङो मन्स्टार नै एक्टराबो समायना समायाखै कमेन्ट खालामदो अखा हाबाय खारलांनिसै मेकआपआ सिंगाराबो खार अखा हानानै खारबाय जों थिगसे जि खारखायोलायनो बेस्रा बेगखौबो मोननै लानांबाय सनाया आयो मोनसे लागोन आं नैखौ पसन्द जादों मोननैखौबो पसन्द जादों मोननैखौबो नांगौ एक्टर ना माबायानो मेकआपानो गोमोरजोब्बायनो मोनहा सलायलाय माइ गायनो थांनो ओंखारबाय नै आब' मिथिया माइ गायनो थांनो ओंखारबाय साइड खालामलाय गारिखौ गुमाया जांख्रा जानानै नांस्रोना फैलायबाय माथो थांसै दे थां दे लोगोफोर नायदो फोथाराव सरदों होनो आब' मिथिनि जोङो दायो ब्लग लागासिनो दङ जा मोजां नुखादो सिनारिफोरखौ आयु बैनो मोनहैग्रोबाय आब' मिथिमोना फुख्रि सनापुर गामिनि रायजोफोरनि फुख्रि लोगोफोर मेंगुलायबाय थाबाय नायदै नै मालाय आब' मिथिया एक्टरनो ओंखाम हैनो थांनो नागिरदों नै फाग्ला मोदाय फाग्ला बोरखे जि मोजां नुहुरखादोंहाय दुब्लिफोरखौ नै एक्टरा एबार मालाय खदाल लाना खदालखौबो उल्टासो बानो सोरबा बेसोरा एक्टरा नै आलि दाननो फैबाय लोगोफोर आलि दाननो फैबाय ड्रन अबे नुग्राखौ आयु बिरलांबाय अरे ये सेंस करो ay pulang jangan gila deh lipstick sih. Dia moजां दै नो माइफोरखौ आयु माइखौ जा साफा नुखादो माइ गायनो खालामबानाखै मानसिफ्रा इयो हाजिरा गायदो खोमा मालाय ओमफ्राय दा आं गारियाव बोर थांनांगौ
अबस्था गैला आबो मिथिया नै इयो गोदोयोसो ना गानोब्ला गोजावाना गैयानो जेबो ओइ बिमल ओइ सिङाव हाब्रै एसे ओइ नोंनो सरदो नै ओरै बुखानानै एसे गोदोनायनि हाबो सर गेजेरावनो दोन ओमफ्राय नै नालाय स्लिप जाबायना नालाय नै नों इदि खालामदोंमोन ना मादि जादु दङ बेखौ बे पस्टखौ होआ एफा दुखुआव दं नों गोलै जोब्बाय नुदोंना लोगोफोर मा खालामनांगौ जायो शुटिंनिफ्राय हाब्रुआव बेसे खस्थ' होदों माबाया सुजुमाया बिराद खस्थ' होबाय बे आंनो दा मा माबा हिट जाखागोन होनब्लानो अमा बेदरा आंनो एक्सट्रा हारसिं 1 केजि जानो होनदों आंना एनार्जि सेस जाजोब्बाय हाब्रुआव रेड बुल कार्टुनसे ओमफ्राय लोगोफोर बिराद खस्थ' खालामदों मन्स्टार नोंगौ मन्स्टार नै एक्टराबो समायदोंना समायाखै कमेन्ट खालामदो ना हाब्रुआव दुगैबाय एक्ट्रिसा आं दा हाब्रु मेन जाबाय हाब्रु लेडि हाब्रु मेन आयरन मेन आब' जानला मेनला जाबाय ओंखाम जादों जालाबायदोहाय सना जादो जयश्री सना आंनि क्लास फ्रेन्ड इयो आब' इयो 8 बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनखादों बिराद गोबाव जाबाय आदा होना बायोबो खायोबो पापर आं गेब्लेजोबबाय आंना कम्पिया मा लोंदो दोनस' बालु मेरेंगा लकेल खोमा आं नेक्स्ट स्रां दा पापा नुदो नेक्स्ट मोसा दे आनै मोसा मोसागोन दे आंबो आनैजों मोसाबाय दसे मोजां मोसा आनै ओयाव मोजां मोसा गेजेराव आं मिथिना दोनो दाहाय ना मोसा मोजाङै जोंहानि आदा बाजै आरो आब' मिथि गासिबो ज'नो मोनसे पिक लास्राबाय थांनो गोनाङाव केमेरा रलिं एक्शन मेगना फिसालै आंना